खुंगा 42थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंबाय खाग्राबारि दखरा एबसुआ 7 आरो 8 डिसेम्बर 2024 खालार एबा दिनै दखरानि सिङाव थानाय बुद्रागामि फरायसालि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंबाय। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि दखरा एबसुनि जथुमायाव गेवलां मेल बेखेवगिरि बिटिआरनि इएम दावबायसा बर' गाहाय आलासि महरै बाहागो लायो। फनिन्द्र बसुमतारी नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाहागो लाबावो बिसम्बि बेखेवगिरि समाज सिबियारि जौस्रां बर'आ लोगोसे खाग्राबारि दखरानि सिङाव थानाय फोरोंगिरि बारग' फोरोंगिरि आरो गोबां दैदेनगिरि दखरानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया दिनै मेहेरगोनाङै जोबलांबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै नैबे बुद्रागामि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 आरो 8 बे साननैनि हाबाफारियाव खाग्राबारि दखरा एबसुनि 42थि बोसोरसालिया जथुमाखौ खोब गाजा गोमजायै मैयानिफ्राय खुंबाय आरो बे हाबाफारिखौ जों खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना मैया फुंबिलिनिफ्राय जागायनानै माने बर' माहारि दानायाव लाइमोनफोरनि बिफाव बे सेमिनारनि बिथिंखौ लानानै जोङो बे बिथिंखौ बा बर' हारिखौ बोरै दानो लाइमोनफोरा बर' हारिनि सायाव लाइमोनफोरा बेसेबां माने खामानि मावनांगौ बेखौनो जों नोजोर बोनानै मैया बिनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लाबाय आरो बे हाबाफारियावनो जोंनि आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि रबीन्द्र मोसाहारि सार बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बिथाङा हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै जोंनि लाइमोनफोरजों हारि दानायनि सायाव जोंनो माखासे मोजां बाथ्रा जोंनो एडभाइस होलांदों आरो बिथांनि थाखाय जों साबायखर बावदों। बिनि उनाव जोंहा माने सानजौफु समाव 2:30 रिंगायाव जोङो हारिमु बादायलायनाय देंखो मुसेनै बे बादायलायनायखौ जों लादों आरो बेहाय अलरेडि रिजाल्टआ ओंखारबाय। 3 सुबुंखौ जोङो देंखो मुसेनि 3 माने पजिसन होनाय जाबाय। दा बेबायदिनो जोंनि माने फैबाय थानाय जेनेरेसनखौबो माबायदि माने हारिमु बिथिङावबो जों मोजां मोनसे प्रडाक्ट खालामनो हायो बेखौ सिन्था सरसा खालामना दुलाराय बर' फरायसा आफादा नैफोरबायदि हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे थान्दै मेल माने मोनाबिलिनि 5 रिंगायाव थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोबां रेजुलेसन लादों। जेरैबायदि जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस, हेल्थनि बिथिङाव, इडुकेसननि बिथिङाव आरो ससियेल एवारनेस माने माखासे बिथिंखौ लानानै समाज दानाय, सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं बेफोर बिथिंखौ जोङो सावरायजोबनानै मोनसे रेजुलेसन लानायनि गेजेरजों फैबाय थानाय बोसोरसेनि गेजेराव 2025नि गेजेराव जों बेफोर गासैबो हाबाफारिखौ रायजो राजाजों खाथियाव थांनानै खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो जोबनाय डेलिगेटनि जोबनाय हाबाफारिथिं जोङो मोनसे खाग्राबारि दखरा एबसुनि गोदान बिबान दानाय जादों। बे गोदान बिबानाव जोङो 2025 आरो 26 मायथाइनि थाखाय बा बोसोरनि थाखाय जों बे गोदान बिबानगिरि महरै जोङो आफादगिरि महरै जोंनि आगुनि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि दायो माने आफादगिरि जाबाय राजु बर' बिथांखौ जोङो आफादगिरि मासियाव लाबोनाय जाबाय आरो गाहाय नेहाथारि महरै जोङो सोमखोर बर' बिथांखौ खाग्राबारि दखरा एबसुनि बिबानगिरि महरै जों थिसनना लानाय जाबाय। दा बेबायदिनो नैबे खाग्राबारि दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुमाया सोलिगासिनो दङ आरो दिनै जोबथा साननि फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिखौ बावबाय। लोगोसे सेमिनार 10टा बाजियाव जों मोनसे सेमिनार लादों आबाद बिथिंनि सायाव। जिहेतु खाग्राबारि ओनसोला आबाद बिथिंजों लानानै मैखोमै सोनारनाय मोनसे ओनसोल। दा ओंखायनो जोङो आबादनि बिथिङाव माइ आबादखौ बोरै खालामो, कबि आबादखौ बोरै खालामो, पटलखौ बोरै गायो, बायदिसिना आबादखौ माने तरमुजनिफ्राय लानानै बिलाहि बायदिसिना आबादखौ बोरै खालामो आरो बिनि बेनिफिटआ मा, बिनि मार्केटआ बोरै, दा बेखौ जोङो नोजोर बोनानै बे आबादनि बिथिङाव माने डिपार्टमेन्टनि मानसि, गभर्नमेन्टनि मानसि लाना फैनानै जों बेहाय मोनसे सावरायमेल लानाय जायो आरो बेयावबो जोंनि हांख्रायनाय बायदि गोबां रायजो राजा बिथांमोना बाहागो लाबाय आरो बिथांमोननिसिम साबायखर बावो। दा नैबे समाव गेवलां मेल हाबाफारि जोङो जोंनि हांख्रायनाय बायदि गासैबो आलासि बिथांमोना बाहागो लाफैबाय। दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी बिथांनो जों साबायखर बावदों। बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लानानै जोंनो आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिनि सायाव आरो फैबाय थानाय समफ्राव खामानि मावनो लानाय लोगोसे बिटिआर गोरोबथानि सायाव माखासे जोंनो गोदान मेसेज होलांबाय आरो बिथांमोननिसिम जोङो रोजा साबायखर बावो खाग्राबारि दखरा एबसु हिसाबै। दा बे समाव जोङो आसा खालामदों, मिजिंथिदों जोंनि रायजो राजाफ्राबो बे हाबाफारिखौ नुनानै माने बाहागो लानानै गोजोननाय मोनदों होननानै। थेंक इउ।